हेलौ गुड मर्निं लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नाय, सोर सोरजों कन्ट्रभारसि जादों भिडिअखौ नायब्लानो मिथिगोन। माने जानला मोनला खोथा होनो बायदिसिना बे नों नुखायाखै? जेमसा। औ। बिगुरा गावसो थैमोनदां, सालुबाय थायो मालाय। गथ'खौ अनानो नोंहा, फिसाखौ अनानो, अना जाजानो गिदों नोंखौ, गाव नोंनि फिसाखौ अनानो नोंहा अना। गाव लागौमोनदां आंसो लांखायनो गाव। अ। सहायै आंहा दिनै। नुबायना नोंथांमोन, सनिया कुइनजों गावनि बयफ्रेन्डजों हाबा जादों। बेनि उन्दै गथ' फिसाया जाय बै सासे हौवानि गथ'मोन। दिनै बे गथ'आ जेबो बुजि मोना, जेबो मोनथिया। गावनि सिगांनि बिफाया सोरो बेखौबो बे जेबो मोनथिनाय नङा, गोसोआव थानाय नङा। आरो दानिखौबो बे जेबो मोनथिनाय नङा, बे उन्दै गथ'। दिनै बिमाया गुबुनजों हाबा जानानै दिनै मायबा मोनसे जाहोननि थाखाय गारलायनाय जाबाय, बेनिफ्राय गुबुनजों हाबा जाबावबाय। बे गथ'आ जेबो बुजि मोननाय नङा। बे गथ'आ बिमानि हाबायाव मा बरिया सिगां सिगां खारथिंलायदो। मोजाङै नाय, दुखुनांथाव नंगौना नङा? बे गथ'आथ' जेबो मिथिया। गाव लायोमोनबा गाव अनगौमोन आंनि फिसाखौ। बेथ' माबायदि खालामगौमोनथाय? एटलिस्ट नोंथ' इसिबां अनो गावनि फिसाखौ, नों इसिबां अनो, गावथ' गावहा बिदि खोमा। गावथ' बेबायदि मानसियाथ' अननो रोंखाया, आं मिथिखायो। नों बायदियाथ' अननो रोंखानाय नंखाया। बेबायदि सोरबा आं बायदिनि सिटुवेसनाव जायो माबा, नोंथ' अननाय नङामोन। आंनिबा हौवा गथ'खौनो बुलाबायगौसो मोनदां आंनिबा। गाव बिदिखायनो मालायखौ बिदि सानदों बियो। अभियासलि माथो होनो, बिदिखौनो होननांगोन ना जेम्स। एसेबां नोंहा नेगेटिभ सानो नालाय, नों नेगेटिभ मानसि नालाय, अभियासलि नों नेगेटिभ सानखागोन। What to say. ए आङो नामखौनो, आङो बिनि कन्टेन्टखौनो नायनोनो बायो एक्सुवेलि। जेब्लायबो टपिक लाबोयो, मालायखौ लाबोयो। अभियासलि सोर जेम्स, अभियासलि जेम्स, नोंहा मा कन्टेन्ट गैया नामा? आंनि फिसाया मा सानदों सानाखै नोंनि मा, नोंहा मा प्रब्लेम जादों? नों आंखौ जाहोनांदों ना नों आंखौ लोंहोनांदों ना मा जाखादों नोंहा? जेनेबा ओरैबायदि दुखु मोनदों नों, अ बहुद दुखु मोनदों नों। गाव गावनि आखलखौ बावदों नामा? मालायखौ ओरैबायदि सिक्खा होग्रा, जेनेबा बिराद मोजां मानसिसो होननो थाङोबा नोंनाबो बिराद बहुद पास्टनि माबा माबि दंथ'। आं खोनानाय दङ, बिराद गाज्रि रेकर्ड पास्टआव आरोना। आंबो होननो हायो, आंनाव खुगा दं। नोंनावल' खुगा दं साननानै नों जानला मानला मालायनि लाइफनि बारै दाहोन, मिथिबाय? आंनि कन्टेन्टखौथ' मानो लाबाय? आंनि कन्टेन्टखौथ' दा लाबो नोङो, मिथिबाय? You don't have the rights to bring my name in your mouth, मिथिबाय? गाव गावखौ सानग्रो एसे, गाव गावखौ सानग्रो मालायखौ होननायनि सिगां। अ कन्टेन्टआनो गैथारा नालाय, अबे माखौथो गथ' मालाय गथ' गेलेनायखौबा गाहाबा मा नांजाखो? जेनेबा बे बुंदों उन्दै मानसिया बुजिया, देरबा बिराद दुखु मोनगौमोन। जेब्ला मा जेनेबा नोंनि परबारिस, आंनि परबारिसानो ओरैबायदि होखागोन आं गथ'खौ जे गथ'आ अभियासलि बुजिगोन। बे बुजिखागोन बिमाया गावनि माबाखौ, हासबेन्डखौ मानो गारदों होननानै बेखौ बुजिखागोन अभियासलि। देनां देरबा बांसिनसो बुजिबावगौमोन। स' कन्डिसनानो आंना बिदि जाबायबा, आंनि कन्डिसनानो बिदिबा, अभियासलि गथ'नि फिउचारनि थाखायसो आङो एगेन आङो रिमेरेज खालामदों। नोङो मालायनि फिउचारखौ सानो ना मायो? नोंनि मालायनि एसेबां नोंहा खर'आव एसेबां सोनांगौ खोथा गैया नोंहा, मिथिबाय जेम्स? होननो हादों साननानै होनगोन होनगोन, जानला मानला होनगोन होनगोन। बा जे मानसि आंखौ बखिग्रामोन, जे मानसि आंखौ बखिग्रा, दा आंनि फेमिलिखौ बिराद टेनसन जादों। आंखौ जे मानसिया बखिबाय थायो, कन्टेन्ट गैयाग्रा। आरे यार, नोंनि कन्टेन्ट लाबोना, माबाफोर कन्टेन्ट लाबो। वाइ you are always मालायनि लाइफआव थांनानै मालायनि कन्टेन्टखौ नोङो सिखाव खावै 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 माबा माबि जाज खालामनो मोजां मोनो, जेब्लायबो जाज खालामनो मोजां मोनो। वाइ? Because of views. मोजांथ' होनखाया, मोजां होननो सानो, थाङै थुङै थाङै थुङै गाज्रियावनो फैयो। मोजां होननो सानफ्लायो, थाङै थुङै थाङै थुङै गाज्रियाव फैयो, गाज्रियाव फैयो। इसेबां आंनि लाइफनि बारै नोंहा साननांगौ दरखार गैया। बे आंनि लाइफसो, आं मिथिगौ आंनि लाइफ, आंनि गथ'खौ आं मारै नायनांगौ, आंनि हासबेन्डखौ आं मारै नायनांगौ, आं मिथिगौ, मिथिबाय? नोंनियाबो लाइफआ पारफेक्ट नङा, नोंनाबो लाइफआव बहुत प्रब्लेम जाखांबाय। नोंनि लाइफनि बारैबो रावबो होना, आंबो होना। नोंनाबो लाइफआव प्रब्लेम जाबाय। एसेबां होनो थाङोबा गाव गाव दै बायदि पबित्र जागोन मालायखौ जाज खालामनायनि सिगां, मिथिबाय? मा होनबावनो, अ माइ गड, ओरैबायदि जेनेबा आङो बिराद गिदिर फाब मावदों नामा? सोरबा गथ' गोनां मानसिया, गथ' गिदिरखा मानसिया हासबेन्डखौ गारोबा, वाइफखौ गारोबा हाबा लाफिना नामा? आंल' लादों नामा? जेनेबा माखौ दुखु मोननांगौ? आजिखालिनि गथ'फ्रा बयबो बुजिखायो।